थुनथुलिखौ बेफोरबायदिसो फाव फान्दायगासिनो। सैमा गियान? सैमा गियानबो होनजाथावा। सैमायासो गियान गोनांसिन। नोंसोरलाय आरो बेफोरबायदि इमान गोसो गाज्रि। लक्ष्मणनि बिमा आरो गार्लफ्रेन्डआनोथ' मा जादों? आंखौ थुनथुलिखौ दम होबाय दङ। इमान दादागिरि। आयौ बिनि दन फैदों बिसोरलाय। सिथ्लायावनो जोबगासिनो जोबावगौमोन आं बे अखाफोरखौ। खानाय सानाय गुजागोनलै खेला गैया आंजोंबाथाय। साला गावस्रा बेरायो, बाइकआव जिराय जिराय ओरै ब्लिं थांलाय फैलाय खालामो। ओमफ्राय गार्लफ्रेन्डबो दङ। आंहासो बदनाम। बिनिफ्राय गोजानाव था जालायलायो। आयौ लाथिं थिं। जेनेबा नों बिनि गार्लफ्रेन्डबाबो इमान दानिफ्रायनो बिदि दम। लैजा गैया लक्ष्मणाबा गोसोथोमारगोन ना गोसोथोमारा। आं सन्देहसो दङ। बांद्राय मानसिनि गियानफोरा बेफोरबायदि जानाङाथ'। गोसो गाज्रि। साथेर गैया नोंसोरखौ साथे नायफिनजोबगोन आं। नायफिनजोबगोन दुश्मनी नोंसोरो आंनि। दिनानो खाराब सोलिबाय दं आंना। माबा मोनसे खालाम थांबा माबा मोनसे जाना होयो। बेफोरबायदि हुदायानो खारमारला दे आंजों। रागा जोंबा आंबो ओरैबायदि रागा जोङोना थाब रागायानो खारनो रोङा आंनियाहा। फारसेथिं बे लक्ष्मणनि थाखायनो आंहासो जेरैबो जाला। आं नोंखौ एसे मोजां लोगो सानोमोन। लोगोखायसो नों आंनाव जोंनावहाय फैयोमोन। आं नोंजों मोजां रायज्लायो। आंखौ गोबां हेल्प खालामदों। दा बेफोरखौ सोर बुजिनोलै हो? एकदम नेगेटिभआवसो लांबाय बिनि बिमा आरो बे हिनजावाबो। उन्दुबाबो सिमां गाज्रि नुयो। आसलि जिन्दगियानो मोजां नंलिया आंनिया। जादु रोंमारबानो जायोमोन आङो। जादु गोरों जानायमोनबासो मोजां जासिगौमोन। नोंसोरखौ ओरै एकदम उफ होनगासेयावनो मा खालामगौमोन आङो। सालाखुनि। आंहालाय गोसथोनाया माबादों नामा? खमि दं नामा आंहाबो लाइफआव? आंसो गोसथोआखै। गोसथोबा मानो हाया बेलाय? मा सानथारदोंबा थुनथुलिखौ? ओरै जाया नाम साला गाज्रि। बे बुहुमाव मोजांबो जानानै थाजायालै। मोजां जानानै थाबाबो बायदिसो बुंजालाय लाङो। जारलासो। आरो गाज्रि जाबाथ' दोनखादोसो। मा बुंगोन आरो। हनै मोजां जानानै थाबाबो रायखोमा जायो। बायदिसिना बुंजायो दम होजायो। सना माथो बेहायसो हारसिं दं नोङो? आं न' सिङावसो नागिरबाय दंमोन नोंखौ। आङो खामानियाव थांसै। दा फैनायाव एसे लेट जागोन दे। थांबानो जाबाय आरो। बेनिफ्रायथ' सान आं मोनसे बाथ्राखौ मोजांखौनो मोनस्रायासै। बे आइया जेनेबा मा सानदों दे? जोंनि संसार जानायखौबो बोरैबा नेगेटिभआवल' लाङो। आइयाथ' बेफोरबायदि एकदम नंथारामोन ना। दासो मानोबा बिदि सोलायलांथारदो दे। बेबायदि जेबो नङा। आंनि आइया एफा गाज्रि नङाना। मालाथो गाज्रि जाफेरा दे। नांगौ नालाय नांगौखायसो बिदों। नों बे मोनसे खोथाखौनो लानानै दासिमबो बोरैबा मोनगासिनो आरो। बोरैबा मोननो माने आंखौ बायदिल' सानो आइया। आं मिथिगौना आंखौ खामानि मावा होनो बेसे खामानि मावो आङो। खामानियालाय नोंबाबो आइयाबाबो मावखानांगोनखाना। गोदो आबैयाबो मावदोंमोन। माथो जाखो दे? खामानि मावनाया मोजांसो दा देहानि थाखाय। नोंहासो एक्टिभ थागोन। खामानि मावनायाव देहायाबो मोजां जागोन। दलद थाबाय थाबा बेमारि बायदिसो मोनो दा। खामानियाव एक्टिभ जाबाय थायोब्ला समबो फ्रि मोननाय नङा। बरिंबो जानाय नङाब्रा। मानो बुजिया नोंलाय? अब्लाबोहाय सान आं मोजां मोनथाराखै आइखौ। जानला मोनला बोरैबि सानलाबायथारो बुंलाबायथारो दानिया। गोदो बिराद मोजां मोन आइनि बुजिनाया। आंसो गाज्रिमोन जेनेबा। गाज्रि नङा आइया। नों एसे बांद्राय सानद्रायबाय नामा? गासिबो नर्मेलसोलै। आंलाय माथो जेबोखौनो मोनाखै दिनै। आइयालाय माथो आंनाव फैसा एसे बिबाय आं हरबाय। फिसाला जानानै आइनि बिनायखौ आं एसे हेल्प खालामनो हाया आरो। नङा माथो सान आइया एसेबाबो सोलायथारबाय। गोदो आंसो बोरैबामोन जेनेबा आंनि गोसोफोरा थिग नङामोन। नाथाय दा जेला आंनि गोसोआ थिग आं मोजाङै सोलिबाय दं। आइयासो एरा खेंख्रा। दे होमबाना आं थांनोसै दसे थानानै। दे थांबानो जाबाय होमबालाय। मादि होनबावनो सान नोंना बिमायानो नों बुंबाबो माने जेबो मोनबावाखैसो। नर्मेलसो सानखागोन नोंलाय फिसाला नालाय जेबोखौनो मोनखाया। नाथाय आंखौसो बोरैबा खें बोरैबा बुङोना। बिहामजो आं टाउनाव थांना फैनि एसे खामानि दङ। दे थांबानो जाबाय आयै। दा नोंहावा फैयोब्ला ओंखामा खुरनानै होबानो जाबाय। जागोन दे आयै। बेनिफ्राय बिहामजो दा मोसौनो दैखौ हैबानो जाबाय दे। सान्दुंबो गोसा नालाय। दा मोसौआ दै गांबोला रावबो मानसिबो गैया। नोंनो थांदो दिनै बिहामजो। आरो दैखौ दिनै रोगानांगोनसो दे। बिहामजो बे खाथियावनो खादों नालाय। आयौ आयै आं हारसिं बोरै रोगानांगौ दे? ओमफ्राय आं बिदि दैबो हैफेराखैना मोसौनो। जेनेबा सानथाबा सानसे थाङो ओमफ्राय नोंबो थाङो आफा थाङो। आंथ' थांफेराखैना। बिहामजो बिदि थांफेरा रोङा आं हानाय नङा आं जानाय नङा बिदि होनबा जागोन नामा? नङा माने आं हारसिं बोरै मानो हाया बेलाय?
माखौथो ओंखाम जानानै बोलो मोनोसै बेखिनिखौनो खामानिखौ मावनो हायाबालाय जोंफोरलाय माथो जेबोखौनो मोनालाय हा नों माबा गोदो टाउनाव थादों टाउननि गथ' होननानै दा नोङो हायाबा जागोन मावनांगोन बेफोर खामानिखौबो देनां नोंनि बिहामजो मोनबा नोंबोथ' फोरोंनांगोन ना नों गावनो खुद रोङाबालाय बोरै जानोसै हारसिंखायसो रोगानो मा हारसिं हुरसिं बेलाय मा हारसिं नांलायगौ लोगो नांलायगौ हो हारसिंबाबो हानांगोन बिहामजो हारसिंबाबो हानांगोन नोंहासो देहाफ्रा मोजां जागोन दा जिमफ्राव थांलायनाङाहाय बिहामजो बेफोरबायदि खामानि मावबानो मोदोमफ्रा राफोद जायो दे माव हाया होननानै थाबा जाया आरो मैयानि माइरं जावनाया जाथाराखैहाय बिहामजो माइ गाबानो दंजोबोमोन मोजां बासिनो रोङाखै नोङो आं बेसे फोरोङो गावखौ दे बासिफिन माइरङा मैया जावखानाया गैया दहाय माइ गाबसो मोनजादों आङो दे जागोन आयै आंहा खामानि दंनायखायसो थांनो ओंखारदो मालाबा नोंबो खामानियाव थांबा आंबो मावगोनलाय आरो रावखौबोथ' बेबायदि सब समय मोनबाय थायाना बिहामजो मालाबा नोंबो हारसिंबाबो गासिबो मावनो गोनां जागोन ना दे मावखानांगौ आरो बिहामजो जानानैलाय बहाथो गनो जोंफोरबा गवाखै नोंलाय बोरै गनो जागोन आयै आरो नाय खोनासं बिहामजो बे ओंखाम ओंख्रि संनायाव खानायफ्रा एसे फ्राद खाथबनानै ला मोजांनो नङाबा खानायदों मोनबा आं मुगैयोहाय बिराद मुगैसोयो आङो मिथिबाय आंनि खानायबाबो मुगैयो आङो आयै आंथ' बिदि माने आंनिया मोनफेराखैना ओंखाम ओंख्रिया मोना होननानै मालाबा मोनफ्रांबा मा जागोन फालाय जाफुनाय बराव खुगानिफ्राय बहननांलायबा जानाय नङाहाय बिहामजो नोंखौ आङो बांसिनानो खानाय खाथबनायखौनो नुवा एसे मोजां खानाय खाथब आरो ओंख्रि ओंखामफ्रा संबाबो मिथिबाय जेखौबो बुजायखानांगौ नङाबा माबायाना नोंसोरबो रोंद्रायाना दे जागोन दे आयै दे थाथ' दानो मोजां फोरोंखाजोबाबा बोरै रोंनोसै देनांलाय आं मावहैनोसै बिदिबा खामानिखौ एसे दंबावो आंहा जि सुनांगौ आरो नोंनि आसुगुरखौ जि गोलाव गोलाव नुथारदोंहाय आं बिहामजो मुगैयोहाय आङो बे माबा माबि बाथोन सिफ्लेनायफोरावबो एसे आसुगुरफ्रा मोजां हानानै ला हाबाब बेफोरबायदि जायाना सिख्ला बायदि अबाव देलायबाय थानो हानो खामानि मावनांगौ आसुगुरफ्रा गोलाव गोलाव दालाहाय आं बोरैबा मोनथारो आयै आसुगुरा आंना गोदोनिफ्रायनो आं बिदि लाखायोना गोदोफोर लाबाबो दाथ' नों सिख्ला नंलाना बिहामजो देलायनायखौ जेबो बादा गैया खिन्थु बे आसुगुरफोरासो आङो आसिफोरनिखौ सुखुवाहाय जानाय लोंनायफ्राव एसे उसुबिदा मोनो आङो बेखायनोसो बुंदों मिथिबाय देलायनायखौ बादा गैया बिहामजो देलाय मोखांफ्राव मा दाफबो दुफबो जागोन दे आयै दायो हानोसै औ मोजां स्रां स्रिं हाना ला आयानोथ' माबायदि जालांखो दिनै आसुगुरखौबो नांजाबावबायहाय एथ'बांनो मानो बिदि जाथारखोबा बिनि आन्दाराव थाना आं एथ' बिदि मानिबाय थाथारनांगौ आरो बिनि खोथाखौ आं गोदो सिख्ला समनिफ्रायनो रावनिबो खोथाखौ इमान लाथाराखैमोनलै नाथाय बेहाय बिहामजो महरै आङो लादोंमोन खोथाफोरखौ लानाया नाथाय आइनि बुंनायफोरा बांद्रायथारबाय नामाथाय दानिया जेरावबो गाज्रि नुयो जेरावबो प्रब्लेम मोनो सुनथुलि आइ आंनि माथाया बिराद गरम आयै नों प्लिज आंजों रायलायथ'नाङा दानो आंनि माथायाबोथ' गरम जाबोबायना खोनानानै नोंहालाय मा जालायखो आरोलाय बुंलाय आइ थुनथुलि हाबे लक्ष्मण बिमाया नोंखौ रायफैदों होनदा गामियाव मानसिफोरा सावरायगासिनो माथो नुदोंनो आंनोसो खिन्थाबावलायाखै नों जेबो सिरिनो दासिमबो गुबुननिफ्रायसो खोनाना फैनो गोनां जाबाय आं आयै बिसिनि फाव फान्दायनाय गोजालै आं एथ' मोजां लोगो सानो लक्ष्मणखौ नाथाय बिनि बिमा आरो बायदि बायदि मा सानो थुनथुलिखौ बेसेथो बेफोरबायदि मालायजों बुंजानो आइ नोङो लक्ष्मणजों रायलायखौनो नांलादां लक्ष्मणा मोजांबाबोथ' हनै बिसिनि न'खरनि मानसिया सुखुवाना मालायजों बिदि बुंजाबाय थानानै लाब गैया आइ जेबो लाब गैखाया दे आयै लक्ष्मणा गावसो खुद फैयो जोंनाव दा जोंबो बिखौ मोजां मानसिना बादा होनो उसुबिदा मोनो गावनो फैयो रायज्लायो मोजां गाज्रि सोंलायो दा आरो बिमाया हनै नायनाय आंखौसो बदनाम बेखायनोथ' बुंदों आं लामाफ्राव लोगो मोनबा रायलायदो न'फोराव दाफैथारथोंसै बेबो उसुबिदा जाथारोहाय आइ बिदि बदनाम मोनबा हिनजावनि फिसाया एसेयावनो एसेखा ओरैनो आंबो बिसोरजों बेफोरबायदि गाज्रि नाम लायालै आयै नाथायबा बिसिनाबो जाद्रायाखै दे आंखौ बेफोरबायदि बुंनाया बिनि सायाव लक्ष्मणनि हिनजावाबो मिथिगौ ना आयै लक्ष्मणनि हिनजावाबो आंखौ मा बुंदों मा लक्ष्मणनि हिनजाव मा बियो हाबा जाबाय हिनजाव लाबाय दङालै आयै हाबा लानाया लायाखै गोसथोनाय बेखौ गोसथोनाय गैया सान नामा नोङो गोसथोनाय दं बिना अखाफोर होननाय आयु माथो मालाबाबो खिन्थाथारा बेलाय सिग्रेट दोनोलै मालाय खायफा एकदम रिभिल खालामथारा हाबेनोथ' आरो नंमारगौ दे आइ हे बिदिजों रायलायनांला दे नोंहासो बेखारावनो ओरैबो नाम जाबाय थागोन उसुबिदा जाथारो आइ जोंनाव फैबावबोला आंबो बेखौ स्रा बुंना हरखानोसै आयै बेजों बांद्राय माबा मोजां रायलायनानै लाब गैला मोजां जोंहा रायलायो मोजां जायो हनै माबा जोंहासो रायजाला रायजालि जायो
गथ'आलाय गाज्रि नंथारामोनहाय आयु बिनि बिमायाबो मा लोगोखौबो लोगो साना नामा माबा माबि सानलाबायो खिन्थु आरो आयै आयै नोंनि मोनसे गन्दगलनि थाखायनो बाथ्राया बिनिफ्राय बेसेबा गिदिर जालांबाय हा माथो जादों बाथ्रा गिदिर जाखो मा जाखो बिनिफ्राय बे अखाफोरखौबो एसेबां जोंहानाव लेंहरबाय थानाङालै मोनथिगौ दे आं मोनथिगौ आंहा बेखौ बिहामजो फसायो डाइरेक्ट खोथाखा हाबा नाथाय नोङो अबावलाय बेखौ नोजोर होबाय बायनो नोंना नोजोरानो गाज्रिसोबा नोंनि मेगनानो एसे डक्टरजोंसो नायजानांसिगोन मोजांखौसो मोजां नुवा गाज्रिखौसो मोजां नुयो जाबाय आयै नोंनानो मिस्टेक जाखाथारदों नों दाख्लै बेफोरबायदि गन्दगल दावराव खालामामोनबा दिनै आंनि लाइफआव बेफोरबायदि गन्दगल दावराव दावसियानो जानाय नङामोन दिनै थुनथुलिया बेसेबां दुखु मोनदों नोंनि बेफोरबायदि खोथायाव बिनि सायाव बे अखाफोराबो गेजेराव हाबदेरबाय थायो बांद्राय आंनि लाइफआव रावबो हाबनो दासानलै आयै नोंसिनि गासैबो खोथाखौ मानिनो हागोन खिन्थु आंनि लाइफनि माखासे अबेबा खोथाखौ आं मानिनो हानाय नङा नोंसिनि बायदि सोलिनो हानाय नङा आच्छा नोंनाबो जुदि डाइरेक्ट खोथाबा आंनाबो डाइरेक्ट खोथा अखाफोरखौ आं मोजांखौनो मोनखाया आयै नोंनि सिगाङावबो आं डाइरेक्ट बुंबाय आंनोबो थुनथुलिखौ बिहामजो नाङा आबा बेखौ बिहामजो नाङा आंनो गुबुनखौ गोसोथो होमबा बिदि जायो नामाब्रा आयै मानि बिहामजो खें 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 बिहामजो हाला आं खोनासंनो माथायासो आंना बोरैबा गरम जायो गोदो आं न'आव बिदि थाफैयाबानो जागौमोन नङाबा बेफोरबायदि प्रब्लेमानो जानाय नङामोन आंनि लाइफआव सिरि आं हारसिं लाइफआवनो थिगमोन आयै नोंखौबो हारसिं सानना आं न'आव थाफैबाय दाना नै नोंबो आरो माबा खें खें बायदिसो जालाबाय थायो आरो बेबो थार खोथा आयै आंनि थाखाय आं थुनथुलिखौ बिदि दुखु मोनहोआलै आंजों बिजों जास्ट मोजां लोगो मोजां लोगोसो सानो थुनथुलियाबो आंखौ नाथाय नोंसोरसो बायदि बुंलाबायो बे अखाफोराबो बांद्राय देखायदों एथ' बिदि दुगिद्राय जानो हाब्रा बेबो लोगो नालाय लोगो बायदि था मोनसे सिमा थायोना आयै आंबोथ' अखाफोरखौ मोजां लोगोसो सानो बिमायाल' गाज्रि ने आबा नोंनि नोजोराव बिदिबा दिनै आंखौसो नों गाज्रि सानबाय मा फिसालानि सिमां सुजुनो हाया नामा बिमा जानानै आंहा नोंनि हाबानि सिमां दङ बिहामजोनि मोजां लाबोनायनि सिमां दङ आंबोथ' मा गाज्रि लुबैदों दिनै आबा बास गोदो नोंखौ थखा होदों बे हिन्जावा बेखायसो आं नोंखौ बुंबाय दङ जुदि फिउचाराव इयुन समनि खोथा थायोना आबा नोंखौ माबा मोनसे दुखु होबावोब्ला आं बेसे दुखु मोनगोन बे उननि खोथा आयै नाथाय आंनि लाइफ पार्टनारखौ ना आं आंनि गोसो बायदिसो लागोन बेखौबो आं डाइरेक्ट सिद्दा खोथा आयै जेला लाबोगोन ना सिरि लाबोगोन आं नोंबो एक्सेप्ट खालामनांगोन बास बेनो खोथाया जाय दिन लाबोगोन नों मोनथिखागोन बेखायनो सिरि थाथ'दो प्लिज आरो थुनथुलिखौ जेबो नांजानो नांला नोङो उफ माथा गरम खालामजोबथारबायहाय बे आंनि फिसालाखौ आंबो आबा नोंनि जेबो गाज्रि लुगैया नोंनि मोजांसो लुगैयो दे नों जायखौखि लाबो आं एक्सेप्ट खालामखागोन नाथाय बै हिन्जावखौसो आंहा प्रब्लेम मानो होनबा बै गोदो नोंखौ दुखु होदों नाथाय बहा बुजि मोननो नों मोजां मोननायाव खाना जाबाय आबा बेजों मुहिनि होजाबाय नालाय बाबायाबो जेबो खालामथारनो हायासै नामाहाय दायो फनसो हरफिननायसै आं नै अखाफोरखौबो गोसोथोआलायनो आयो एसे सुन्दुरि बिहामजोखौ मानो गोसो थोआ देनाय नानि नोंखौ नायनो फैनो नागिरनाया फैबाय दङ दसे उनावनो मिथिबाय एकदम रेडि जाखाजोब्बायना जोंहाथ' बे सेंग्रानि मुङानो जाहैबाय रावनिबो सेंग्रानि नामखौ खोनासंनो गोसो गैया आङो खोनासंनो एसेबो गोसो गैया आङो मोजां गोसोआव ला आंनि नोजोरा नोंनिथिं दंबाय दङ आरो नोंखौ आं बेबायदि खारखुमा होथाराथ' दिनै बहा खारखुमानो नों हासुनो थांबाबो नोङो हारसिं थांनो मोना मिथिबाय एसेबां जि दाबो आंजों जि जानांगोन नानि मानो होनोबा नोङो ओरैबायदि जाखाबायना उफाय गैया आरो सोरबा लान्था हिन्जाव थैजानाय बा माबाथ' नङा आब' बोराय रायनो थेस नानि नोंनि गोसोआ इमान गाज्रि नोंनि गोसोआ गाज्रि जादोंबाबो जोंनि गोसोआ गाज्रि नङा जों नोंनि मोजांखौ साननानैसो मोजां सेंग्रा नायदों थाखाय बिदिबालाय आब' नोंनिबो सम फैगोन र' नायगोन नोंखौबो सोरबायदि सेंग्रा मोनो नायबानो जाबाय आगै आं जायजों संसार जागोन ना सुखियैनो संसार जागोन नोंनि बायदि फांफुंबो नंखाया आङो बेजों दिनै गाबोन बैजों बेफोरबायदि आं मालाबाबो नङा नोंखौबो मोजां जाजानो लुगैदोंमोन आं आरो नोंनि फसायनाया सोर होनदोंमोनलाय आब' लक्ष्मणा अब्लालाय लक्ष्मणजोंनो आं थांसै नामा बेनोनो हरदो आंखौ आंबो सुखि गोजोन संसार जागोन हेन्डसामबो ना उरायना नोंसिनि फसायनायखौ नायथारनि आंबो सोर बे बोराय मांग्रा गांसो गोरलै नागिरग्रा खबरदार गथ' लक्ष्मणनि मुं दाला बेफोरबायदि दाबुं आयौ आब' बिखायाव ब्लाउ जोंदों नामा रोहो मोनलायदों दसेयावनो आं लागोन होननाय लगे लगे बिब'खौनो सुथुर सानग्रा जाबाय ओरैबायदि गथ' नोङो आरो आब' दाथ' आं बुंदोंल'सो जुदि सोरबा नोंखौ माने नोंनिफ्राय बे लक्ष्मणखौ सेनानै लाङोबा आसलियाव आंथ' बुंदोंल'सो ना बेना जुदि सोरबा गार्लफ्रेन्ड दंखायोबा नोंखौथ' आंनिबा लक्ष्मणा मोजांबो मोनखायादां नोंसो बेखौ मोजां मोनो बायदि मोनदां सिरि था नोङो एकदम सिरि था खुगा खेबसे जागोन नङाबा आंखौसो सिरि थानो हाबाय देनां सोरबा फैबा हामथारगौलां आदा लक्ष्मणनि लाइफआव आब' नोंखौ सोरबा आउट खालाममारोबा सेसखा
सिसखा आब' साननानैल' जाया लाइफआव खालामनानै देखायनांगौ बुजिबाय नङाबा सोर माला प्लट लानानै थांगोन मा पात्ता आरो आं दासिमबो माने बेयाव दं मिथिगौ नायथारनो लुगैदों जेनेबा आंखौ सोर नायफैगोन नोंसिनि बै लाकि वानखौ जेन'बा फसायनायखौ नायदो आरो बेनोनो हरगोन जोङो फसायोबा दे नायनोसै ओइ मम'आ जि गोथावमोनहाय ने हाय फाग्लि गोथावथारमोन ओइ मालाबा जाहैबावगोन दे जोंहा राजाजों आंजोंबो बानायना जानो नागिरबाय थायो ओमफ्राय आइया जि बुखिहाय मा मा बानायना जालु जाला जाबाय थायो होननानै बेखायनो दखानावनो जानायखौ साबसिन मोनबाय आं सेलाय बेलायथार जोंना न'आव नङाबा नोंसिना मालाय सेलाय बेलायबाबो मोजां ना जोंहाथ' आरो आंहा लोगोआनो गैजाया न'आव आं हारसिं ना हारसिङानो मोजांलै फाग्लिलाय बोरैबाबा दे होमबाना थांसै दे ओमफ्राय नै नों गिया बिथिं थांनो माखौ गिनांगौ बारस'ना थांबासो थाब मोनहैयो थेवबो नोंसिना ओरै थांबाथाय गोथै बै माबा मा होनोमोनलाय गोथैसालिखौ मोनलाङोना बे बबे दुनियाव दं नोंलाय बे गोथैसालिनिफ्राय साबसिनलाय मा दोङो दिनै आंलाय आरो थुनथुलाय गिनो देनां थैना थांब्ला आंबो बेयावनो थांखागोन नोंबो बेयावनो थांखागोन माथो जानो न' आरो बे गोथैसालियालाय मा होनोमोनलाय जेबो नङा बे रावबो मोदाय सोदाय थायालै सिगिया सोर सिगिलाबायनो नैबे थुनथुलिखौलाय मानसिखौसो गिनांगौ दानि दिनाव बुहुदखौ नङा देलै नोंजोंलाय बहा हानो आसोल हारसिंबाबो गिया मालाय गोसोफ्रा एकदम गोराथार आं जानाय नङालै आं थांनो हानाय नङामोन नङाबा फैदो जोंनाव दिनै थालांदो ना आइया अमा बिबु बिथैबो संखादों बरियानो गिगोन सानथारदोंलै बे थुनथुलिखौ नाङा दे आं बारस'नो होननानै दिनै बिथिंसो बारस'खादो ओइथिं थांबा जि गोलाव थाबायनांगौमोन ना बिथिंबा सर्टकाट आंहा नै बै माबाथिं बेसरबारिथिं स्राय मोनहैगोन रा दे होमबाना बाय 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 आसोल दायो फन हरगोन आं सहैबा औ दे बाय बाय नोंसो गिगोन नामा गिगोनबा ससे दोनलांबावनोसै गियालै मा नोंखौसो सिन्था जादों आङो दे थांनो हायोबालाय आसोल मानसिखौ रावबो दांनो हायालै गोथैबारियालाय मा जानो आरामसे थांगोन आं मा मोनाबालाय मा जादोलै गियालां ला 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 ना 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 मोनायावलायनो गान खनानो बुहुद फैयो बेफोरखि खोथानालै मानसिया टेनसन फ्रि जानो थाखाय गान खनला खनलिबो खनजायोलै जेबो नङा माइन्डफ्रा फ्रेस जायोना टेनसन थाबोला आंलाय मा खालामनो टेनसना थुनथुलिखौ जेबो खालाम हाया